दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय जोङो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायखौ बेबादिनो दख'रा जिल्ला बयबो बरायो आरो मान बावो। मानोना जोङो गुन गोनां सोलोंथाइ आरो दिनैनि समाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गोबां हाबाफारियाव लोब्बा दङ। आरो दिनै जोङो मिथिगौ जे बिथांमोनखौ लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइयाव थुलुंगा होनो थाखाय दिनै खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव गोबां फरायसाखौ लानानै बेयाव बरायदों। दा दिनै हायार सेकेण्डारि आरो मेट्रिक पास जानाय फरायसाफोरखौ बिथांमोना मान बावदों, मानोना टप 10 सायख'नानै बिथांमोनहाबो मान बावदों। जाहोना जाबाय दिनै जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय कुवालिटियाव जोङो मोनसे सेलेकसन प्रसेसआव टप 10 खालामनानै बिथांमोना सायख'नानै लादों। आरो बर' बिजोंनि बिसेसके फरायसाफोरखौ जोङो इयुनाव जाहाथे बयबो दिनै मेट्रिक आनजादाव सोरबा उथ्रिसारनो हायाखै बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना आरोबाव मेट्रिकखौ होफिननानै उथ्रिसारनांगौ। मानोना समाजाव दिनै मुलुगाव गुन गोनां आरो आदब सोलोंथाइखौ लानानै गावनि जिउ राहा लामा दानायाव जायगा लानांगौ, खामानि सोलोंनांगौ, खामानिनि थाखाय गियान बारायनांगौ। आरो बेखायनो दिनै बेबादि बरायनाय हाबाफारिजों जोङो इयुनाव बर' फिसाफ्रा बर' फरायसाफ्रा गावनि ओनसोलाव सुबुं दोननि जायगा लानो हायो आरो सोर बिथिं जौगानायाव बाहागो जानांगौनि थाखाय जोङो दिनैनि समखौ दिनैनि लाइमोनखौ थामथिम खालामनाय जायो। सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफान थानानैबो नाथाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा 101,000निबो बांसिन फोरोंगिरि सोसननो गोनां जादों। मानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोङो माहारियारि आफाद हिसाबै जोंहा माहारि जौगानाय जोंनि बर' हारिया जौगानायनि लामा बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बेबायदि हाबाफारिखौ लांबाय थागोन। नाथाय जोङो सरखार बिथिङा बिथांमोना गावसिनि जि नियम खान्थि बा जौगानांगौनि थाखाय फरायसालिनि जोथोन, फरायसाफोरनि जोथोन, फरायसालिनि जेंना बोस्रांनाय, फोरोंगिरिनि आंखाल सुफुंनाय आरो फरायसानि खथानि क्लासरुमनि आंखाल सुफुंनाय आरो गोबां बेबायदि बिथिं दं जायखौ दिनै सरकारा नोजोर बोनानै समाजाव बिथांमोना खामानि मावनांगौ दङ। आरो बिनिखायनो जोङो थांखिनानै मिजिंथियो जे बिथांमोना गासै फरायसालिजों लोब्बा थानाय जेंनाफोरखौ सरकारा बोस्रांनानै होनांगौ। भेन्सार स्कुलनि जेंना, भेन्सार कलेजनि जेंना दिनै BTR गोरोबथाजों 6.3नि बाथ्रायाव सलुसन जानांगौनि दाबो पेन्डिं जाना दङ। जाहाथे आसाम सरकार आरो BTR गभर्नमेन्टआ बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै थाब थाबनो फोजोबनानै एबा जोंनियाव जेंनाखौ गैया खालामनो थाखाय सेस्था खालामो। दिनै गोदान फरायसा आरो जाय बिथांमोना 11आव थांबाय, जाय बिथांमोना डिग्रियाव थांसिगोन बा गुबुन गुबुन फरायनायाव थांगोन, बिथांमोननिसिम जोङो बेखौनो मोनसे आसा खालामो अबंलावरिनि अननायाव जाहाथे बिथांमोना गोग्गो देहा, गोसो, बोलो आरो बेबायदि मोनसे मोजां परिबेक मोननो हायो सोलोंथायाव आरो राफोद सुबुं जानांगौ। बिनि थाखाय जों बिथांमोननियाव मिजिं लानानै बिथांमोनखौ बेस्ट उइसेस हरनाय थाबाय। मायथाइनि जि मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय बराय फोरबो, बे बराय फोरबोखौ जों दिनै खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लानाय जादों। बे आफादा दिनै जोंनि गोदान नङा। जों 2002 मायथाइनिफ्राय एबसुनि जि मोनसे बानजायनायाव जों मिसन लादोंमोन, मिसन कुवालिटि इडुकेसन, जों बिनि सायाव जि मोनसे जों थांखि लानानै दावगाबोदोंमोन। थिग बेबायदिनो जों देग्लायबो जोंनि खैराबारि हालामाव जेसेबांखि गोजौ फरायसालि दङ बेयाव उथ्रिसार जानो हानाय मेट्रिक आनजादनि फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो दिनै जोङो गोजोननाय मोनोदि जों जोंनि गेजेराव 60निबो बारा सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनो मोन्दों। बेजों लोगोसे जोङो दिनै टप 10 बोसोरफ्रोमबो जों टप 10 सायख'यो, बिनिनो जों टप 10 सायख'नो हादों। लोगोसेयैनो जों बिनि गेजेराव जोङो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि जि टप 10, बे टप 10आव जोङो जों खैराबारि हालामनिफ्राय सा 7 फरायसाफोरखौ जोङो जायगा होनो हादों। बे जों जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसेयैनो दिनै जि बे आफादावनो जों हायार सेकेण्डारिनिबो सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय 20 सानिबो बारा फरायसाफोर मोननो हादों। लोगोसे IITआव उथ्रिसार जानो हानाय आरो बिटेक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा बिथांमोनखौबो जों दिनै बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय जों आसा खालामबावोदि जायफोर देग्लाय गोदानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा बिथांमोननि इयुन जिउना जाहाथे इयुनाव मोजां जायो आरो साफा साफायै बयबो सुबुं सम्पद हिसाबै जोंनि बर'नि गेजेराव बर'खौ फोसाबनो हानाय सम्पद हिसाबै जानो हायो, बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय।